लोगोफोर दसे फैदो जोंजों अननानै बैसागो जाखांदोंना जाखाङाखै? आं बैग्रि जाफेरदों। मा? मा खोनायानो? bara जाजोब्बाय नै सेथ्लायानो जाजोब्बाय। गैयाबा बुंना लाना हरा लायबावबो हाबफैया रावबो। बिन्दिया गैला बै गाव जाखोन्दाल'सो दहायहाय जोब्बाय ओमफ्राय मैयानिफ्राय जोबखादोंना मैया बारा बुरजा लाबोआखैनो।
सोरबाफोर फैदोंबा अननानै कमेन्ट हरदो, लाइक खालामदो लोगोफोर। मनज बर' अफिसियेल हाय हेल' मा खबर गेजेरावनो। बर' हाय हेल' बैसागो जाखांबाय नामा? बिदिखौ रोंबाय नों माबाखौबो होनो मायाव थुयो खालामदो जाय जाय लोगो जायाखै मनज हरनाय अफिसाव जानो हागोन। लोगोफोर मा ओंख्रै जाखो? ओंख्रि गैया आलु न'आव थाङाखै नामा नो? थाङाखै थांनो लुगैदोंमोन। बैसागो जोबथारबा थांसै। गोसो दंबोला बुंहर
नामा जाखांबाय कमेन्ट हरदो लोगोफोर लाइक हरदो लाइकआव हाबफैदो दसे आरो बि इन्टारटेनमेन्ट गुड मर्निं मा खबर लाइक हरना होदो थेंक इउ लाइक दोनहरनायनि थाखाय आरो बि इन्टारटेनमेन्ट Like bebiyor. Like. आरो बि इन्टारटेनमेन्ट आरो दा दसे उनाव लाइक हरबावगोन जागोन दे मा खालामदों आरो बि इन्टारटेनमेन्ट जोंनाव लोगोफ्रानो फैयालै र' दसे दुगैनि बाजै जागोन दे डिउटियाव दंमोन ए मानि डिउटिबा खामानि Oh, berkumpul. Oh. र' दे बाजै जागोन दे दुगै Sang. Orang tadi sagala mah ada halau. Orang down. अबेयाव मा Buat kita itu orang. ini yang dong Terus naik jalan. Sira, sira yang bahas tadi. Oh, sira ada.
माथो रावबो फैया कमेन्टबो हरा Mana yang hobi apa tuh? आंनो गायो गावनि मबाइलखौबा दा आंनोनो मबाइलखौनो गावनिखौ फिसालाखौ Saudara N Hi, good to love. Thank you. Love, thank you. N Mazat balai korna panas. Ani ya lo kesudahan lo benar lo. Setelah kayak jangan deh. Nih. Komen horde logoफोर सोर दं लाइक हरना होदो कमेन्ट हरना होदो माय मम्मी गियाननि भिडिअखौ नायनो नाया नायाखैबा नाय
Kailan? Kita libero. Hai. Abo. Ma. Mojang. Buha dong. Ang luang lu dong. Abo. Ma kabar nih. Ma kabar. Sana. Ranjit Purohit, Har Har Mahadev. Joy Ho, Joy Ho, Joy. জয় হ জয় হ লাইক সাবস্ক্রাইব করো खाना हो गया? हो गया हो गया. हर महादेव, हर हरे कृष्ण, हरे कृष्ण. सब्सक्राइब करो रंजीत पर सब्सक्राइब करो. मेरी ब्रह्मा বল পারে रंजीत पुरोहित, जय हो, जय हो. सर बरो बरो मा एमोजी हरखैले रहे खोनादों संना बाय बाय सब्सक्राइब बना के जाओ लाइक हरदो सोर सोर लाइक हराखै लाइक डन
Seru deh nih. Rau bơ phiền. Monas official Radhe. Mas Faisal udah lewat. Apa lagi? Yes, tôi ra không nó lại. South film actor body ini mohora. Selain. Uh, Kenal ya?
खौनो हाइड खालामनानै होफिननाय होनायनि माला होनायमोन कमेन्ट हरदो लोगोफोर सोर दं सेखाजों मनालाय मालायदों थास' लायनोसैलाय फेदलानो अमानो गेन्द्रानो बिलाय हाबफैना गानबो दं साला गिदासा बेरायनायनि नों हानांगोन दे आं ओरैनोल' थागोन दिनै नों हानांगोन आं हाया अ आहासिम थांबाथ' मास मोन बैयाव दं मनाया ओमफ्राय सेखालाय थांदो बेसे नायनो थांदो माबा माबाखौनो दांला दा मोननै नायो ना ओइ मनाया इसिङाव लायदो माबा सेखाया बेखौनो लांला बेगारखौ मासि अबेबा थाखो आं हाया नों हानांगोन दिनै Sila hanla sila dawon. Pagyak lanin. Petla apa thang na? Tang sasangan. Taso.
सं माबा गोदै हाबनायानो खोमा गोथाव आखाइसो नाङा थाथा मोनदों सेन्देलालाय हानांगोन ना हाया जोंनानो बिबारा दानगोन मबाइल दांबाबो रायो गाबोन बिदि बानायनांगौ आरो बोरायबाय सानो बायसा बानायहोदो फाग्ला बायसा नै खान्थाला माइसो थायदों नोंखौसो लाबाय दं मोजां थाबाय आंखौनोसो नाङालै माबायदि मोनदों अमा दाथ' लांफैना लाना फै थास' लायनो र' लाना फै 100 थाखानि बाजार ओंखारदोंमोन आं फैफालाय नों ओइ लोगोफोर जोंना सालबारि बाजारखौ नुहुरो न'निफ्रायनो नै इयाव दैमा मोनसे दं दैमाखौ बारबानो सालबारि बाजार मोनबाय आरो दाइन जाफिनो सान्दुङा एसे गोसाब्रा थाबाय
जाजायो enggak Aduh, berapa sih beliau? माबायावसो जायो Satu orang tuh. अक्ट'बराव Enak, sana enak bahasa sana hasuan apa? Kan nama gede nah. ini लोगोफोर सालबारिनि लोखि मन्दिर Ini ada apa lagi kan? Jilapi. Ini fir. masih गोसासो सान्दुंआलाय माबा थास'आनो खिलियाखै खोमा नै लोगोफोर ओइ नै लोखि मन्दिरा सालबारि लोखि मन्दिर Aku orang selesai tadi nggak fir. गैलालै अमायानो गैयाथ' सोर मासेल' बेखायनोथ' आसोलफ्रा मैया नागिरहैदोंमोन बेरला अमा गैयिखायनो खोनायाखै Apa? Bos kisnai. अबाव थफ्ला नुहुरदों नोङो सान्दुं गोसाथारमोनब्ला मोदानजोब्बाय सान्दुंआनो लोगोफोर ओइ नै सालबारि बाजाराव नुहुरबाय इनिफ्रायनो ओइ लोखि मन्दिर थास' जायै जायै थास' आरो गुन्दै नै लोगोफोर ओइ दैमाखौ बारबानो सालबारि बाजार मोनहैबाय सान्दुंआ गोसाथारहाय आं सायायाव थाहैनोसै हालां माबा आलौजोबो सान्दुंआ बै गाहायनिखौ हामबाय थाङै गोलाव गोलावखौ लाना फै दै बारनानै बाजारनि बेसे बुरजा मोनखो इसर दाबोयोल' दैमायानो थास' हाबाय दं लोगोफोर पेटला मावजि केन्देला
हरसे मानसियानो इमान गिदिर खांख्राइ जामिननि फैबाय हमनो रोङासै सैमाया खोमसिथार नुयोस' माबासो दङ बेटलाया नै थास' हादो लोगोफोर सिलापातनियाव लायबानो मोनगौमोन नै लोखि मन्दिरा बोग्रि दालाया आन्दो जादो आजि मंगलबार थाङाखै मोनाखैनोस' बेटला इखौलाय बेसे जानो थोगोनसै अमानोलाय बाजोन जाबाय 8 बा बेटलाया नायनोनो रोङासै बे सैमाया दै बारनो नागिरबाय दं मा मोनबाय इयो अमानो थास' लांफैनायाव थोआखै थोआखै
नै सैमाया सैमाया सानस्रिलांबाय नै बेरला बेरला मा इदि दावलांदो दायलाय मा लायनो थाङो इखो बाय हासो दैमाजों सानस्रिलांबाय फैफाना ओइ हेलानिसायाव हाबहैबाय गास'हैनो हायासै नै नों इखौ गब'बा मा खालामगोन ओइ नै बारसिनो हायासै इदिखौ हालांनो हागोन लामा सेरनिखौ ओइ लामा सेरनिया रनथामोननिया थांसै फैदोलै ओइयाव लामा जिंनिखौ हादो फेत्ला लामा फारनिखौ हादो फेत्लाया थास' हादो ओइ खनाखैसो जाहैबाय
लामा सेरनिखौ हालां एसे माखौ बनखौलाय मानो लाबोनाय खांख्रा बाथोन मोनजागौमोन ना माया 85 नायलाय थांलाय खमाय हरदोंमोन दहायो ओइ नै आं नायनोनो रोङासै आरबि इन्टारटेनमेन्ट फुंनि मा जाखो बाजै मा गामिनो फाख्रिगुरि सालबारि बाक्सा सालबारि फाख्रिगुरि माने सान्दुंजोंनो मोजां नुवासै नायाखै नैयो मा आं सान्दुंजों मोदानबाय गाहायनि कमेन्टआ मुरसेद हक हाय ना हेलौ नोंलाय बहानि आरबि इन्टारटेनमेन्ट मा गामिनि मा जायगानि थास'खौनो मनासेबो मोनासै आं फुं नङाबा मोनायावसो हानांगौ दानिया हायथ'लाय ओरैनो फैदो दिखुन एख' हायाखै एख' दाङाखै आंसो माबा फैबाय लाइसेन्स थायोना गन लानानै ओरैनो फैगारदों दाङासैनो एख' लारानाय लारानाय एने एसे टप्लाव नालाय लाखियो नालाय सान्दुं गिनानै मोजां जादों सान्दुंखौनो बोरै गिदों एमने एसे
मोननाया एसे खैथा जाखो रे हेथु टाइमा गैयाना एसे गुवार माइ फैनायखायसो हाबदोंना एसे गुफुर होनानै गारदों बेहायनिखौ माबा